हेल' लोगोफोर गुड मर्निं दायो सिखारबाय आरोना आङो सिखारखांबाय ओमफ्राय ब्रासबो खालामखांबाय खालामनायालाय ओमफ्राय दुगैबायबो आरोना दुगैखांनानै एसे रेडि जादों आरोना दिनै सानदे नालाय आङो ओइथिं लामाथिं एसे बेरायहैनो नागिरदों आरो डिउटि गैया दिनै बन्द' जोंनिया ओंखायनो मा खालामनो आङो रुमाव थाबाय थाबाबो उन्दुनो ओंखारो नालाय ओंखायनो दसे सम बेरायना फैनो होनना सानबाय आरोना आङो ओंखायनो बेरायहैनोसै रुमाव थाबाबो उन्दुनो ओंखारबाय थायो उन्दुनो ओंखाराबाबो बोरैबा नाङो देहाखौनो नङा होमबा बोरैबा नाङो आरोना मा खालामगोन मा मागोन बिदि मोनबाय थायो आरोना ओंखायनो आङो ओइ लामाथिं एसे बेरायहैनो सानदों आरोना दैसा सेरफैखै माब्रै दिनैसो ओंखायनो ओंखारलांनो सानदों आरोना आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांबाय थाबानो जाबाय नामा बुङो ओरैनोबाबो एसेबां मोजां ब्लग भिडिअबो बानायनो रोङा आङो रोंनायालाय दिनै फार्स्ट टाइमबो होनजायो आरोना आङो जेनेबा सोलोंजेननायसो बारा बानायनो रोङा ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां नांदोंबा लाइक खालामदो सेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय नायलांबाय थादो। हाय लोगोफोर नै नायदो दिनै आङो बहा दंफैयो नै बिथिंजाय दैसा सेर आरो दैसा माने पार्क आरो पार्कनि सेराव दङ आङो नायदो बिथिंजाय सेरखै ओरैजाय दङ आरोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो देखायलांगासिनो दं आङो दसे उनाव नायलांबाय थादो नै उननि बेकग्राउन्डफोरखौ हारसिङैनो बेरायगासिनो दङ आङो लोगोफोरबो गैया हारसिङैनो फैदों आरोना आङो मा खालामनो लोगोफोर थानायमोनबा फैगौमोन आरो लोगोफोराथ' फैयानो बेरायनो ओंखायनो आं हारसिङै ओंखारबोदों आरो मा खालामबाय थानो रुमाव थान्दा बार जानो थाखाय फैदों आरोना फुल राउन्ड नायदो जायगाखौ माबोरै नाङो हारसिंनो देखायगासिनो दं आङो आखाइजों फ्रन्ट केमेराजों देखायगासिनो दं आरोना नायलांबाय थादो ओरैजायबो उनखैबो नाय ओरै सेरखै नाय ओरैजाय नायदो बोरै बे राउन्डआव फैनानै मानसिफोरा एकदम मा होनो सेलफि लानायाव बेस्थ' जाजोबो आरोना एकदम जायगायानो ओरैबायदि समायना जायफ्रा इयाव फैफेरदों मिथियो आरोना बिराद समायनाखा आरोना नाय सेलफि लादो आरो फट' नायदो सेंग्राफोरा नै बिथिंजायबो आरो फट' लादो बिराद मोजां जायगा दं आरोना बेयाव फैयोबा नुयो आरो आं ससेल'सो गिदिंबावदों नै गोजौआव नै सिख्लाफोराबो ओइथिंजाय नै सिख्लाफोरा मालाय फट' लालायगासिनो दङ नायदो माबायदि आंहाथ' हारसिंसो फैदों नालाय थानानै मालायनि फट' सुट खालामनायफोरखौ नायलागासिनो दं आरोना इयाव खिन्थु गोजौखै नैथिं बिल्डिं दङ साइडआव ओमफ्राय ओरैजायथ' नै सेंग्राफोर दंमोन नालाय दानि बावै सेलफि लानायफ्रा नायदो सिख्लाफ्रा दिनै फाग्ला बायदि जा बेरायबाय आङो दिनै नायदो बेरायनो मा जाखो दायो थांनो ओंखारबायलां बाबाय बेसे बेरायबावनो नाय मालाय जरा जेरैबो जरा दंजोबो आं हारसिं उफाय गैया लोगोफोरबो गैया आरोना आरो आं हारसिं दान्दिसे बेरायबाय दायो थांनो ओंखारबाय आङो नै थांगासिनो दङ नोगोर बेरायखायो दिनै उफाय गैया आरोना नाय मोजां आरोना जायगायालाय बेरायनानै बिराद मोजां नांदों ओरैबायदि मोजां नाङो आरोना रुमाव थाबाथ' बरिं मा खालामनो मा मानोसो मोनखायो आरो बेरायफैनो जा मोजां मोनो गुसु बार नाङो दै दङ नै सेराव दै दङ नायदो बेफोरबायदिनो बटफोरखौ नायनो हागोन नोंसोरो आं देखायलांबाय थागोन दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायजोबगोन आरोना दे होमबा अके बाय।
नै हरैजाय दङ राइदिंनि हेबनाय नैबे बट आरोना बट बोरियावनो दं आरो बेयाव मोनसे हटेलसो बियो दिनै बन्द' खुलियाखै बन्द' जाना दं नै गाहायथिं नायदो ओंखारलांबाय सानै जरासे दाउ मैना एबा दाउथु जरा बटआव गाखोग्रा लामायाबो नै बिजोंसो थांना गाखोहैनांगौ आरोना नायदो बा बायहां जिहां बोरैबा गब्र'नानै सिंजों गोलैलांबा दहाय एसे सिगाङाव जे गास गोजौनिफ्राय आङो सेल्फि लानाय बे जायगा देखायदोंमोन नैबे जायगाया जाहैबाय नैबेनो आरोना गाहायथिंजायनिफ्राय गोजौथिं आं देखायगासिनो दङ नायखोदो नैबेनोमोन आरो सायाव सेल्फि लालायबाय थानाय जायगाया बेनोमोन आरो नायदो माबायदि नुदों नायदो गाखोलांग्राया बे एसे दा गाखोलांबानो गोजौआव राउन्ड गुवार राउन्ड दं आरोना गलनो नायलांबाय था नैबेनो
आइनै सेंग्रा सासे सिख्ला सानै फैगासिनो दं नोंसोरनो देखायनो आं सिरि सिरि केमेराखौ गाहायथिं लानानै दलद थाबाय थादों आं नायदो नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था बोरैबा खालामदों माइसरा देखायदों वा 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 राइदिंनि बर्डआ नै दैयावबो मोनसे दं दहाय बोरियाव आं मोनसे देखायदोंमोन ना बोरियाव देखायनाय मोनसे हटेलसोमोन नैबे राइदिंनि बर्डआ आरो नै दैयाव मोनसे नुबावबाय आरो ना गाहायना दंफां आरो ना जेनेबा नैबे गोजौनि हेबनाय थानाय जायगा बानायनायफ्रा राइदिं गोजा आरो नै बेथराव लामा सेराव आङो दायो बास नेगासिनो दं आरोना थांगासिनो ओंखायनो केरेला ट्रेड सेन्टार ना माबा होननाय बिल्डिं आरो बेयो ओरैजाय सेरफोरखौ नायदो सेरनि लामा सेरनि सिनारिफोरखौ नायदो जायगाफोरखौ नायदो आरो ना माबायदि ओरैबायदि समायना नुखायो आरो ना फैनानै नायबा मिथिगोन आरो